खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बर'नि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। गिबियावनो मोनसे जोबोर गिदिर जाथाय जादों आंखौ लानानै फेसबुकआव दावराव दावसि जागासिनो दं। माने दाखालि बावै आं मोनसे भिडिअ होदोंमोन, बे भिडिअ आंना एडिट खालामनायाव एसे प्रब्लेम जादोंमोन, बेनि थाखायनो आंना बे भिडिअआ हेफाजाबनो आपल'ड जाबाय आरो आपल'ड जाखांनाय भिडिअखौ डिलिट खालामफिननो आङो गोसो जायाखै, बेनि थाखायनो आं डिलिट खालामाखैमोन। नाथाय बेखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दं फेसबुकआव। दा जियानो जादोला मुम्बाइआव सासे 7 दाननि गथ' गोरलैनियाव कर'ना भाइरासनि पजिटिभ रिजाल्ट मोननाय जादों। भगबानाबो एसेबो नायफिनहरासै। बे 7 दाननि गथ'आ मा रोंगौ, माथोबो रोङा, थाबायनोबो रोङा, नाथाय बे गथ' गोरलैनियाव कर'ना भाइरासनि पजिटिभ रिजाल्ट मोननाय जादों मुम्बाइआव। अब्ला जों दा रायज्लायनोसै कर'ना भाइरासनि माखासे खोथा। जोंनि बे आसामाव गासै 26 सुबुंफोरनियाव कर'ना भाइरासनि पजिटिभ रिजाल्ट मोननाय जाबाय। दा आं बे भिडिअखौ फुंनि 8 बाजियाव खालामबाय दं। बे 8 बाजिसिम 26 सुबुंफोरनियाव पजिटिभ रिजाल्ट मोननाय जादों। दाहालागै बा दाहायफोर बारायनोबो हानाय, नाथाय आं दा बे भिडिअखौ फुंनि 8 बाजियाव खालामगासिनो दं। अब्ला जों दा रायज्लायनोसै बुहुमाव गासै बेसेबां सुबुंनियाव बे बेमारा गोसारखो। बे बुहुमाव गासै 12,02,332 सुबुंफोरनियाव बे कर'ना भाइरास बेमारा गोसारबाय। बेनिनो 2,46,457 सुबुंफोरखौ रिकभार खालामनो हाबाय एबा बे बेमारनिफ्राय रैखा खालामनो हाबाय। लोगोसे बे गिलु बालु बेमारजों थैनाया गासै 64,753 सुबुंफोरा थैबाय। आसरित, मैयासो 11 लाखमोन, दिनै 12 लाख जाबाय। सानसेयावनो 1 लाख बारायगासिनो दं। मैयानो बुंखादोंमोन ना आङो, बारायबायानो थागोन होननानै, नाथाय बांसिननिफ्राय बांसिन बांलांगासिनो दं, हमथास'हायि बांगासिनो दं। दानिया जों सावरायनोसै जोंनि बे इन्डियायाव गासै बेसेबां सुबुंनियाव गोसारखो, खैजोन मानसिफोरा थैखो, खैजोन मानसिफोरखौ रिकभार खालामनो हाखो एबा रैखा खालामनो हाखो, बेनि सोमोन्दै। जोंनि बे इन्डियायाव गासै बे बेमारजों गोसारनाया जाहैबाय 3,374 सुबुंफोरनियाव बे गोसारबाय। बेनिनो 267 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय। लोगोसे थैनाया जाहैबाय 77 एबा 77। आसरित, मैयासो 68मोन, नाथाय दिनै 77 सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। मैयाहाय 2,902मोन, दिनै 3,374 सुबुंफोरनियाव जोंनि बे भारतआव गोसारबाय। आरो लोगोसे मुम्बाइआव सासे गथ' गोरलै 7 दाननि गथ'नियावबो जाबावबाय। दा जियानो जादोला जोंनि बे आसामाव गोबां गिनो गोनां सिटुवेसन जादों। बे मुस्लिमफोरा खुदै गारला खारदों होननानै मानसिफ्रा आंनो खोन्थाहरगासिनो दं। सोरखौबा खुदै गारलाना खारदों, सोरनिबा दैखराव खुदै गारदों, सोरनिबा जानाय मुवायाव खुदै गारनानै फानदों, सोरनिबा न'आव सियारफोर दोनलांनायाव मोनायाव थांनानै सियारफोराव खुदै गारना फैयो, बा खामसालिफोरावबो खुदै फोनलाना फैयो होननानै मानसिफ्रा आंनो फोरमायहरगासिनो दं। जोबोर गिनो गोनां जाथाय जागासिनो दं जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्टफोराव। मानो होनोब्ला माखासे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंफोरा खारखुमानानै दं होननानै फोसावनाय जादोंमोन ना। दा बेखौ लानानैनो जोबोर गिनो गोनां जादों। मानो होनोब्ला बे बेमारा खुदैनिफ्रायबो गोसारो, दांनाय मुवानिफ्रायबो गोसारो, फैसानिफ्रायबो गोसारो, जेनिफ्रायबो गोसारो। बे कर'ना भाइरासआ फैसायाव 9 घन्टानिफ्राय 10 घन्टासिम थायो होननानै फोसावनाय जादों। लोगोसे गस्लाफोरावबो 9 आवार्स थायोनो। आदसा लोगोफोर, नोंथांमोना दाहाय बेलासियाव लाइटफोरखौ अफ खालामनानै लेम्प, केन्डेल, मबाइलनि फ्लेश लाइट लगायबानो जाबाय। मोनानि 9 बाजियाव जागायगोन होननानै फोसावनाय जादों। मबाइलनि फ्लेश लाइट लगाय बा केन्डेल लगायबानो जाबाय। नाथाय बाहेरायाव थांनानै माब्लाबाबो दा लगाय, गाव गावनि न'आव थानानैनो लगायबानो जाबाय। आरो मोनसे बाथ्रा, बे जायबा आंखौ बेबायदि दावराव दावसि खालामदों, बिसोर खालि आंनि दायखौल' नागिरबाय थाखायोमोन। दा बेखायनो मोनसे दाय मोनदों नालाय एकदमबारे भाइराल। माने बिसोर आंखौ नायनो हाखाया, बिसोर आंनि चेनेलाव माब्लाबा फैयो, ओमफ्राय आंनि महरखौ नुब्लानो ओरै जानानै खारलांफिनो। माने रागा जोंखायो बिसोर, आंनि सुथुर बिसोरो। एसेबो नायनो हाखाया आंखौ, मेगन थाइसेबो नायनो हाया बिसोरो। दा बेखायनो बिसोरो आंखौ लानानै दावराव दावसि जादों। अरजाया, जाथों, जाबाय था आरो खालामबाव, बेसे खालामो। नाथाय आं बेफोरखौ जेबो खर'आव साया, मानोना आंहा आंनि आंगो लोगोफोर दं, नोंथांमोन दं। नोंथांमोन थानायाव आं रावखौबो गिया। नोंथांमोन दंब्लासो आंबो दं, नोंथांमोन गैयाब्ला आंबो गैया। दा जियानो जादोला नोंथांमोना बेबायदि मानसिफोरखौ मा बुंनो सानो? बेबायदि मोनसे गोरोन्थिखौ लानानै एकदमबारे भाइराल खालामनो हाग्रा मानसिफोरखौ मा बुंनो सानो?
नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।